गोदान बोसोरनि निस्सय बयबो बेस्थ थानो हागौ आरो बिजि जानो हागौ ना। तो जियानो हक नैबे समाव आङो समायाब्लाबो चेनेलाव फिन खेबसे फैफिनबावबाय लोगोफोर। आङो भिडिअखौ हरनि समाव शुट खालामदों। दिनैहाय बोसोरनि जोबथा सान 31 डिसेम्बर। तो खायफा इन्जय खालामगासिनो आरो खालामबायानो फ्राय 31 डिसेम्बराव बेबायदिनो जाबाय आरो बमा बायदिसिना गावनानै बेबायदिनो इन्जय खालामबाय ना। तो गोजाम बोसोरखौ बिदाय होबाय आरो बेबायदिनो गोदान बोसोरखौ बरायनानै लासिगोन। दा गोबाङा गोबां रोखोमनि बरायगोन आरो बेबायदिनो फैबाय थागोन थांबाय थागोन ना। आरो बिदिनो सानफा एफा जोंबो बोरायलांबाय थागोन। बोसोरसे मानि थांबाय ना। तो बोरायनो गोसो गैयाबाबो बोरायलांबाय थानांगोन ना। समखौथ' हमथानानै लाखिनो हाखाया आरो समा जायोब्ला थांखानांगोन बयबो ना। तो लोगोफोर नैबे समावहाय आङो फिन खेबसे आरोबाव बयनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ फिन खेबसे जासिहरफिनबावनाय जाबाय। जेन फैबाय थानाय दिनफोरा मोजाङै ना। जोङो बयबो बेफार बिजनेसानो जा बेफार बानिज्यआनो जा ना, खामानि दामानि गासैबो जोङो बिथिङावहाय जोङो जौगालांनो हायो। तो जेन इसोराबो जोंखौ बोलो होयो आरो सहाय खालामो ना। आरो बेबायदिनो जोङो फैबाय थानाय बे गोदान बोसोरावहाय मोजां मोनसे थांखि, मोजां मोनसे जोङो गोसो बेबायदिनो गोदान गोसो लानानै जेन जोङो आगान सुरलांनो हायो। आरो नैबे जिथुनाखि जोंनि बे फुराना बोसोर 2024 तो बे आवगोलावहाय जोङो जि मावदोंमोन गोबां समाव गोरोन्थिफोरबो मावफ्लाङो। तो जोङो बेफोरखौ आरो सानज्लायबाय थानो नांलिया। जोङो दा बेखौ जाल्दाब जुल्दाब दोनथ'नानै जोङो गोदान बोसोरावहाय गोदान गोसो लानानै गोदान थांखि लानानै गोदान मिजिं लानानै जोङो आगान सुरलांनो सेस्था खालामनि। आरो बेबायदिनो जोङो गोबां समाव गोबां मिस्टेकफोरखौ मावो, मानसिसो नालाय। तो मिस्टेकआ बयनिबो जिबनाव फैयो। तो नोंथांमोनाबो बेबायदि गाज्रि मोननो नाङा आरो गाज्रिबो साननो नांला आरोना। तो ससियेल मिडिया बा इउटिउबावहाय बेबायदि भिडिअस आगारनाया फ्राय मानि एसे गोबावानो जाबाय आरो गोबां समावहाय गोरोन्थि भिडिअसफोर लाबोदों बेबायदिबो जानांगौ। आरो गोबांफोरा बेबायदिनो भिडिअसफोरखौ नुगासिनोखा आरो गोबां समाव ना बेबायदि लाबोनाङै भिडिअसफोरखौबो लाबोफ्लाङो बा लाबोनाय जायो। तो नोंथांमोनाबो अन्नानै गावनिनो बर'नि ना तो आंगो होननानै बयबो निमाहा होज्लायोब्लानो जाबाय। आरो गोरोन्थिफोर जाखायो मानसिनि जिबनावहाय आरो सोलोंनाय जिबनाव मानसिनि जिबनावहाय बेबायदिनो सोलोंनो गोनां गोबां दङ। जोङो स्टेप बाय स्टेपसो सोलोंलांनो गोनां जायो। तो बेखायनो आङो दिनै नैबे भिडिअसखौ लाबोनायनि जाहोना जाबाय आङो बे गोदान बोसोरनि जिथुनाखि दिनावहाय आङो बेखौनो फंनैसो खावलायनो बा आङो फंनैसो बेखौनो शेयार खालामनो थाखाय तो आङो दिनै नैबे भिडिअसखौ लानानै फैनाय जादों। तो गोबां भिडिअस हगारबोबाय इउटिउबावहाय जाब्लाबो जायाब्लाबो आरो दिनैसिमबो आङो बेबायदि आर्निं खालामनो हायाखै। आरो गोबां बेबायदि कमेन्टसफोर फैयो माखासे बायदिसिना भिडिअसफोर लाबोयोब्ला। तो बेबायदि कमेन्टसफोरखौबो आङो बांद्राय बेबायदि नायनायबो जाखाया आरो माब्लाबा नायनाय जायो। कमेन्टसाथ' बिदिनो थाखागोन इउटिउबावहाय। खायफा बेबायदिनो
पजिटिभबो थागोन आरो नेगेटिभबो थागोन ना। थ' बेखौ बुंनानै दा फोजोबनो हाया, मा बुंनो। गोबांथार कमेन्ट्सफोर फैयो, गाज्रि बेबायदि कमेन्ट्सफोर सिन्थाय फैयो। थ' बेखौ नायनानै माने फोजोबनो हाया आरो बुंनो हाया, बेबायदि लिरग्राफ्रा थाखायो। थ' जियानो हक गोबां समाव गोबांथार भिडिअस हगारबोबाय आरो जेन नोंथांमोनाबो गोरोन्थिफोर नुनायखौ सुद्रायनो हागोन आरो आसि थुनानै खिन्थानो हागोन आरो ना। थ' गोरोन्थिया जायो मानसिनि जिबनावहाय, आरो बेबायदिनो फैबाय थानाय दिनफोरावहाय मोजां मोनसे थांखि लानानै मोनसे गोदान बेबायदि मिजिं लानानै ना, थ' जेन मोजाङै खामानिखौ मावलांनो हायो बा आगान सुरलांनो हायो। थ' सहाय खालामनांगोन आरो इसोराबो दैदेनलांनांगोन ना। थ' नङाब्लाथ' जोङो साक्सेस जानो हाया, जेरावबो जेबो खामानियावनो जोङो हाया। थ' बेखायनो गोदान बोसोरनि उइसखौ, रंजानायखौ बयनिसिमबो फिन खेबसे जासिहरबावनानै थ' आङो आंनि सुंद' दिनैनि नैबे भिडिअसखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानदों। थ' लोगोफोर, गोबां समाव मिस्टेकफोर जाबोदोंब्लाबो नोंथांमोना अननानै निमाहा होयोब्लानो जाबाय, जेन फैबाय थानाय दिनफोरावहाय बेबायदि मिस्टेकफोर जाया आरो बेबायदिनो मोजां भिडिअसफोर कालेक्ट खालामनो हायो आरो थुलुंगानायखौ मोननो हायो। जियानो हक नोंथांमोननि अननाय आरो आशिर्बादनि गेजेरजों दिनै इसेब्लाबो दिनै आङो नैबे पर्जायसिम मोनफैनो हादों। थ' जेन फैबाय थानाय दिनावबो आरो बिनिख्रुइ साबसिन बेबायदि मोजां मोनसे कन्टेन्ट क्रियेट खालामनो हायो आरो सेस्था खालामनो हायो, बा सेस्था खालामनायनि गेजेरजों बेबायदि भिडिअसफोर लाबोनो हायो। स' बयनियावबो गोरोन्थिफोरखौ आङो निमाहा बिनाय जाबाय आरो बे गोदान बोसोरनि गेजेरजों आङो जेन नैबे गोदान बोसोरावहाय मोनसे गोदान गोसो लानानै, गोदान मिजिं लानानै, गोदान थांखि लानानै जेन खामानि मावलांनो हायो। थ' सापर्ट नांगोन, नोंथांमोननिबो अननाय मोनगासिनो आरो थ' बेखायनो आङो बेखिनिखौनो बुंनाय थाबाय। बांद्राय गोलावबो खालामनो सानाखै, सोलोंनो गोनां गोबांथार दङ मानसिनि जिबनाव, मिस्टेकआ थाखायो। थ' बयबो रंजादो, रंजानायनि मोनसे दिन बा साना सफैबाय। बेबायदिनो जोङो गोजाम बोसोरखौ बिदाय होबाय आरो बे थांखांनाय दिननिखौ जोङो आरो बे गोदान बोसोरावहाय जोङो बुरखांनानै जेबो जालिया, बेबायदिनो जोङो आरो गोदान थांखि लानानै जोङो खामानि मावलांनो नाजानांसिगोन। जोङो आवगोलनिखौनो लाखिबाय थानो नागिरोब्ला जोङो जानाय नङाना, जोङो सोलायनोबो नांगोन। थ' जोङो चेन्ज जानो नांगोन आरो ना। थ' आसा खालामबाय लोगोफोर बयबो मोजाङैनो दङ जानांगौ। इन्जय खालामदो गोदान बोसोराव, जाय जेरै गोसो ना। थ' बरायनो हागोन गोदान बोसोरखौ। आरो बेबायदिनो जों थानाय जायगायावबो दा बिराद माने बेबायदि बमाफोर गावनानै नै इन्जय खालामगासिनो दङ आरो ना। थ' गोजाम बोसोरखौ बेबायदिनो बिदाय होबाय आरो आङो एबारावहाय माने बाहेरायावसो दङ। थ' बाहेरायावनो थानाय जागोन। 2025खौ माने बाहेरायावनो फोजोबनो सानदों आरो ना। थ' मा जायो नायनि। बिदिब्ला लोगोफोर, बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। बयबो गोदान मोनसे मिजिं बा गोदान मोनसे थांखि लानानै आगान सुरलांदो, निस्सय सहाय खालामगोन ना। थ' जाय जोंनि दैदेनगिरि दङ, बिगोमा दङ ना, बिगोमायाथ' थाखानांगोन आरो जोंखौ सहाय खालामोब्ला निस्सय बेफार बानिज्यआनो जाया मानो, दुखानानो जाया मानो ना, जायफोरा जि खामानि मावो, सार्भिसानो जाया मानो ना, बयनिबो न'खराव सान्थिया फैथों आरो गोजोना फैथों ना। थ' जोंनो सानफ्रोमबो जौगानायखौ नांगौ आरो जोंनो गोजोन मोनसे थासारिखौ जोंनो नांगौ। जोंनि बेबायदिनो बड'लेण्ड बा बिटिआर हालामावबो बेबायदिनो खौसेथिया फैथों आरो गोजोन सान्थिया जोंनियाव फैथों। जेन बेबायदिनो जोंनि बिटिआर बा बड'लेण्ड हालामावबो ना, थ' सान्थिया फैथों। जोङो जेन जयै बेबायदिनो खामानिफोर मावलांनो हायो आरो जौगालांनो हायो गुबुन हादोरफोर बायदि ना। थ' आसा खालामबाय, बांद्राय गोलाव खालामनो सानाखै लोगोफोर। थ'
बयबो गोदान बोसोरावहाय इन्जय खालामदो, जायै लोङै ना फुरथि खालामनो हायो। थ' बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन। बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। गोदान बोसोरनि बयनिसिमबो फिन खेबसेबाव गोसो सिंनि खुलुमनायखौ आरो नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट मोननायनि गेजेरजों दिनै फिसाब्लाबो चेनेलाहाय बे पर्जायसिम मोनफैनो हादों। थ' बेनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय। थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन। बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै। दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बाय बाय।